खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बिटिआर राजखान्थिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जेराव बे समाव रायजोआव पन्चायत बिसायख'थिया जोबनानै थांबाय आरो बे पन्चायत बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो बीजेपी राजखान्थिनि गोदान थांखि आरो बे गोदान थांखियानो जाहैबाय बिटिआर मिशन बे बिटिआर मिशनखौ लानानै गुवाहाटीयाव थानाय भाजपेयी भबनआव बिटिआर राजखान्थिखौ लानानै गोख्रों सावरायनाया सोलिबाय एबा सावरायगासिनो दं होननानै बे समाव माखासे सुलुं आरो माखासे खौरां बिजोंनिफ्राय मोननाय जादों जेराव बीजेपीआ पन्चायत बिसायख'थिनि उनाव थांखि लादों बिटिआर मिशन बे समाव मख'नांगोन दि रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जा फंनैसो बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोननि गेजेराव मख'नांगोन दि जेराव बिटिआरआव बीजेपी राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बे काउन्सिल बिसायख'थियाव बीजेपी दोलोआ हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै रोखा फोरमायगासिनो दं नाथाय बेनि गेजेरावबो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा फोरमायदों दि गासैबो बिटिसि काउन्सिल बियाबाव बीजेपीनिफ्राय बिजाथि होनाय जानाय नङा जाय बियाबाव बीजेपी दोलोआ बिजाथि फसङा एबा बिजाथि होनाय जाया बैफोर बियाबाव आबुङै जेराव एलायन्स गभर्नमेन्ट थानाय हिसाबै इउपिपिएल राजखान्थिखौनो आबुङै मदद होनाय जागोन होननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा फोरमायदों बिटिआरत আমি আজি আমাৰ গধূলি মিটিং আছে কিন্তু আমি অকলে খেলিম কিন্তু আমি যিমান সিটত আমি পাৰো সিমান সিটতহে খেলিম আমি যতে ততে নেখেলো যত আমাৰ শক্তি নাই তাতে আমি নেখেলো গতিকে যিমান সিটত আমাৰ শক্তি আছে সিমান সিটত আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম গতিকে যোৱাবাৰ আমি 25টাত কৰিছিলো এবাৰ কিমান কৰো আমি চাই লওঁ नाथाय बे समाव साननो गोनां बाथ्रा जेराव बिटिआर मिशन थांखि लानायनि जाहोना मा थारैनो बे समाव बीजेपी राजखान्थिनिफ्राय बिटिसिनि जा गोहो बेखौ एबा बिटिसिआव हारसिं सरकार दानायनि सिरि सानखामादों नामा जेराव गासै रायजो एबा बीजेपीनिफ्राय गासै साबा मन्त्रिनो बिबान होदों होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बे बिबान होनाय महरै क'क्राझार जिल्लाखौ अशोक सिंगालनो गथायना होदो एबा बिबान गथायदों होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों लोगोसे तामुलपुर जिल्लाखौ जयन्त मुल्ला बर'आ बिथांनि आखायाव गथायना होदों होननानै बे समाव रोखा मिथिना मोनदों जेराव बे समाव फोरमायनांगोन दि गेजेराव आरो माखासेल' दान दंसै बिटिआर बिसायख'थिया एबा बे बिटिआर बिसायख'थिखौ नोजोर होनानै बीजेपीनिफ्राय गोख्रों थांखि लादों बेनो थांखिया जाहैबाय बिटिआर मिशन आरो बे बिटिआर मिशनानो जाहैबाय बिटिआरआव बीजेपी दोलोआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेनानै बिटिआरखौ दखल खालामनाय थामहिनबा बे बिटिआर मिशनखौ नोजोर होनानै गासै बीजेपीनिफ्राय साबा मन्त्रिनो बिबान होदों होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों आरो बे क'क्राझार जिल्लाखौ अशोक सिंगालनो गथायदों होनना फोरमायदों लोगोसे तामुलपुर जिल्लाखौ जयन्त मुल्ला बर'आ बिथांनो बिबान होनाय जादों होनना बे समाव मिथिना मोननाय जादों थारैनो बे समाव फैबाय थानाय जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बे काउन्सिल बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बीजेपी दोलोनि गेजेराव जा एलायन्स दङ बे एलायन्सआ मा जागोन बे मोनसे गिदिर सोंथि जानानै दङ गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन
आरो नोंथाङा नैबे 9101758967 जामबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।